बिमा बिफाखौबो मान होनो रोङोबा, देरसिनखौ मान होनो रोङोबा नोंसोरबो गियानि गुनि जालांगोन। उन्दैखौबो अननो रोङोब्ला उन्दै अनजानायफोराबो सानगोन आदा आब'मोनानो माने दुस्थ' खालामा, अननानैसो जोंखौ फोरोङो, जोंखौ लोगो लायो, जोंबो मोजां जानि होननानै बिदिनो मोजां जाजोबगोन। नोंसोरनि गामियाव नै साब्रै साबाया नोंसोर गियानि गुनि जायोब्ला नोंसोरनि उननिफ्राबो गियानि गुनि जालांगोन। माने गासैबो नेम आरो बेफोर धर्मखौबो नोंसोर फालिलांनो हानांगोन, बिमा बिफानि खोथाखौबो मानिलांनो हानांगोन। गामि सहराव माबायदि खामानि मावनानै माबायदि परिबेकआव सोलोंलांदो बेखौबो सोलोंनो सेस्था खालाम। अब्लानो मोजांसो मोजां जालांबाय थागोन। अब्लानिया नोंसोर सानसे समाव मोनगोन जे जोंनिया पिंकि गोमसार, निर्मालि, संगिता, अनामिका मोना जोंनिया नैबे इयाराव एग्जाम होदोंमोन। एग्जामाबो बिसोरना फार्स्ट डिभिसन गोजा थांबाय गासैनाबो। बिसोर साफाया माने गियानि गुनि जालांबाय गथ'फ्रा। अब्लानिया सोरबा सासे न'खरनिया गाज्रि जाथना दङब्लाबो बुंनो हागोन बैसोर साफाया एसे मोजां फरायनानै पास खालामलांबाय, गियानि गुनि बिहेबाबो मोजां जालांबाय, लोगोफोरजोंबो माला मोजां मोजां रायलायो, ओमफ्राय बिमा बिफाखौबो देरसिनखौबो मान होनो रोंगो, उन्दैखौबो मोजां अननो रोंगो। बेफोरबायदि मानो जायाखै होननानै थिनहरगोन बिमा बिफाया। अब्लानिया नोंसोरजों खुंगआव फैयोबा मोजां जालांबाय, सासे गाज्रि गथ'आ मोजां जालायबाय, नङा होमबा? आरो 10 जना मोजांबा सासेल' गाज्रिबा 10 जन मोजाङावनो बै सासे गाज्रियाबो फैनानै मोजां जागोन, नंगौना नङा? आपेल माखासे सेवनाय थायोब्ला बै आपेल माखासे सेवनायाव खायसे मोजां सेवै आपेलखौ दोनसन, हरसेयावनो मा जायो? सेवग्लेबनानै गैया जालाङो, जागोन ना जाया? थिग बेबायदिनो हमनानै ला आपेला मोजांबा मा? आपेला गासैबो मोजां गोजाबा इ आपेला मालाबाबो सेवा, नंगौना? गासैबो आपेल सेवनायनि गेजेराव सासे मोजांखौ गारना दोनोबा खायसे आपेलखौ, अब्लानिया बेखौ सेवजोबो। बेखायनो होनदो नोंसोरनि गामियाव बे साफाया मोजां जायोब्लानो आरोबाव 10 जना नोंसोरजों बारसोमफैबावगोन। सासे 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 लोगो नांफैनानै माने गासैबो मोजां जाजोबलांनो हागोन। अब्लानिया नोंसोर सानसे समाव गामिखौबो दानो हागोन, समाज फोसाबनो हागोन, नोंसोरनि न'खर फोसाबनो हागोन, नोंसोर डिस्ट्रिक्टआवनो जा ओनसोलावनो जा माने एकाडेमिक काउन्सिल इडुकेसनावबो साख्रि मोनगोन। पारसेन्टखौबो बिदिनो बोलांबाय थानो हागोन। जेथिया नोंसोर मेट्रिक पास जागोन, हायार सेकेन्डारि पास जागोन, अब्लानिया नोंसोर बुजि मोनगोन आं डिग्रि मोनबाय, डिग्रि मोननानै आं डिग्रिखौ क्लियार खालामनांगोन पारसेन्ट लानानै, ओमफ्राय इउनिभार्सिटि मोननो थाखाय आङो डिग्रियाव मेजर लानानै साबजेक्ट टिचार जानो थाखाय आङो मा प्रफेसार फरायनो थाखाय आं पारसेन्ट होनांगोन। बिदिनो बुजिलांबाय थागोन अब्लानियानो सासे गियानि गुनि मानसि जानो हागोन आरो बेखिनियानो। दा नोंसोरखौ गोबां बुजायनो गोनां खोथाफोरखौ बुजायबाय, फंनैसो बुजायनायाबो जाजोबा देनाय, नङा होमबा? मोजां मोजां बुजायनायखौ लादो, गाज्रि गाज्रि बुजायनायखौ बोखारना गारदो, बेनिफ्राय गियानि गुनि जानो सोलोंदो, फरायनानै सासे मोजां राफोद सुबुं जानो नाजादो, नङा होमबा? Daily study routine 2021 morning general science evening English Hindi Bodo social science फरायनायनि नेम गासै स्टुडेन्ट आयदाफोरखौ गले गले रोखा रोखा फरायनो नाजा। लाउडलि गासै लेसन फराफोरखौ खेबब्रै फरायनायनि उनाव सोंथि बिलाइनि फिनफोरखौ होनो नाजा। नै बिथालांदो नोंनिया स्टुडेन्ट नङा, गासै साबजेक्ट आयदाफोरखौ गले गले रोखा रोखा फरायनो नाजा लाउडलि, मिथिबाय? साबजेक्टखौ स्टुडेन्ट होनफ्लांदो नोङो, साबजेक्टसो दे, गासै साबजेक्ट माने आयदा, मिथिबाय? अमिया बर' इयावनो मिस अमिया बर' क्लास 7 लर्ड नं 17 daily study routine 2021 morning general science general maths
इभिनिं इंलिश हिन्दी बड' साइन्स ससियेल ससियेल साइन्स फरायनायनि नेम गासै साबजेक्टआ गासै साबजेक्ट आयदाफोरखौ गले गले रोखा फरायनो नाजा। लभलि गासै लाउडलि गासै लेसन फराफोरखौ खेबब्रै फरायनायनि उनाव सोंथि बिलाइनि फिनफोरखौ होनो नाजा।